Hello लोगोफोर, Hello my बन्धुफोर, Hello my दोस्त, Welcome my funny channel. फैलाव बसुमतारी। मिस कल मोनदोंमोन आङो मैया हर जाबायना ओंखायनो आं सानबाय उन्दुबाय खोमा आदामोना नङाबा फांसनमोन ओमफ्राय मैया रिजाल्टखौ होबाय मोजाङानो ओमफ्राय साथाम आउट खालामबाय आरो सोर सोर थांखो आथारा अबेनिमोनलाय बे मा जागामोन बेटा मा जागामोन आथारा हारिद्वारनिनो ओमफ्राय सुवालिया मा नाममोन सिस्टेमा बेनो बेनिनो सृष्टिनिखौ मिथियानो सुवालि सासे पुने ओमफ्राय आरो सासे बिहारनि नङा बिसाना बिहारनिफ्राय दिल्लीयाव फिसा दखान दं मा नाममोन बेलरान नामा आनन्द ओं माने बातिका मेमनिया सानै थांबाय आथार होननाया बेबस्तानोमोन आरो जोंहानि गथ'जों दुयेट मोसानाया ओमफ्राय आसामनिया थाजोबदो ओं आसामनिया दंजोबो बर्तमान 12 जन दं आरो दा 12 जन दं टप 12 दं ओं टप 12 फैबाय फैनायालाय ओमफ्राय आरोबाव खेबसे जाबावगोन नामा आरो जानायाथ' जाबाय थागोन नोंहा भटिंआ मालानिफ्राय जागोन भटनिखौ बेखौथ' मिथिनो हायागोन दा आरो माथो अइल कार्ड होनाय दं नैसो फैगोन अइल कार्डफोरा फैगोन साथाम होनाय दंनो आरो बे होमबा बे साथामाबो आरो साथाम आउट जालायबावनांगोन ओमफ्राय माब्ला टप 10 निफ्रायफोर होनो हागौ भटिंखौ खिजानि बिदि जागोन नामा आरो साथाम जायाबाबो बिदिनो सानै सासे आउट होबाय थागोन नामा दे बिदि सानदों आरो ना दे बर्तमानथ' दा आसामना साथामबो दं आरो साथामबो दं हारसिं जाहैबा देराबाय आरो जों र' बेखौनोथ' आरो जि सिन्था नांबाय सिन्था नांबाय थादोंमोन आं ओंखायनो रावबो रायज्लायहराखै आं आंहाबो सिन्थायानो मोजांबाथ' फैखागोन र' खबरा ओरै सानदां मोजां जाबाथ' स्रि आं एदाव हरबाय थाया र' ओरै साननानै स्रि थादा बेखौनोथ' आरो एकदम गोसोआ बोरैबा नांबाय थायोना जा भटिं जाबाय मैया बेखौनोथ' दुखु नांबाय गथ'जों लोगोआ थांनायखाय गावबा गाव लोगोफोर थायोना माने थांबायबा गावनि लोगो पार्टिनिफ्राय थांबा गाज्रि नाङो बेलेग टिमनिया थांबा गाज्रि नाङा आरोना बिदि आरो आं सारखौ बुंखादो र' भटिं जेब्ला जागोन आंनो गारि गंसे नांगौ पस्टार लागायनांगौ फैसा रेडि दोनखा होनहरखादां नोंसिनि सारा दा होनथ'वाखै आं रेडि जाखा आरो ओरैनो दं आरो जेब्ला भटिं जागोन आं खरस नांगोन गिदिंनांगौ मानांगौ माइक लानानै पस्टार होनांगोन माबानांगोन बर्तमानथ' दा जेनेबा टप 12 जागासिनो दं खालि बे साथामबालाय मारै जागोनथाय आरो ना 15आव थांगोन ना मासो नागोन ना गाहायावसो फैगोन आरो टप 3 फैबा आरो साथाम वाइल्ड कार्डना फैबा आरो साथामखौ आउट खालामफिनगोन बेलेग साथाम आरो सानै खालामबावगोन आंनिबा टप 10 सोनिफ्राय भटिं जानायनि सम्भावना बिदिनो सानदों आरोना जोंबो ओरै साननायसो एकदम दा माने हागौमानि एसे जर खालामनांसिगोन आरो गथ'आ एसे गथ'आसो दा गथ'नि सायाव आरो बै फोरोंग्राफोरा ओमफ्राय मेथाइ सेलेक्सना बारा थानबो खायसे खायदा खालामनानै बिदिबो होग्रा दं सानथामल' होयोथ' आरो होनायालाय मोसानो फोरोंनाया सानथामल' मोजां फोरोङो ओमफ्राय उनाव एसे माबा टेकनिकेल फैबाय थायो नायस्रा गावबो गोसो होनांगोन बिराद दे बुजायनानै दं खाथियाव बाबुआ नै दं देनाय होलाय ओरै फंसे हेल' बाबु मोजां मोसा दे मोजां मोसा नों बर' रायजोनि सनमान लाखिनांगौ खोनाबाय बिराद खस्थ' खालाम दे नों देनां आरो भटिं जाबाथाय जों दंसै खोनाबाय दे उन्दुनो ओंखारदो दे उन्दु
जि हर मोयाबो 2टा बाजिबाय औ दे उन्दुसै दे ओं दे होमबा जारौ हा ओरैनो टिभि नायनानै दं औ दे जायगाबो गैया दोनथ'नोसै ओं दे आदा दे होमबा दे साबायखर दे बोराथ' थाखाबाय बोर सारस्रिहरनाय थाखाबाय ओं दे दे धन्यबाद आदा दे औ औ